가전 다코부코 비시샤워 타이조팡어 와인의 자태 와타이르고 와인이 비싱어 메주노 와이샤리고 대외시로 세프템버 어크토버 달로 인게 앙어로 메주너리 말리야 사몽 파일레야니 바고이 गथग्री मालिया सामं टांगनानि इनके तब आं जुलाई पाइथागो सिफायै तिनि 27 जुलाई सिफायै अरो साथे वाथारिना नायो थाइजौ कटरा आनि थाइजौ फां अब प्रुनिंग खालाय जागो न तो प्रुनिंग नि भिडियो नो कनाका जेंटाको बुकु ब्लाइबो फाइके ताबो इनके जों ताबो अरो साथारिना थांका इनके तामो साथाइले रिग्राना हिमाले जों मुसुखि न जों अरो 30 केजि बा एबा 35 40 50 फान रिमानो मुसुखिले कबांग अंग माने खति करे मुस्की बांगी थांपानो हामो हा सिताय बो हामनाय बनि बागै जों अरा मुस्की कबांग मा शारीरिका 40 केजि मतो ताबो तो मुस्की मांग थगिया कबांग रिउइ माया इनके खाजन ताको बुको मुस्की रिपाइमा परे जों अरा तामरिनाय ताबोखाय केमिकल फार्टिलाइजार रिनाय केमिकल फार्टिलाइजार ले तामने रिनाय फाइदि नाइलेयानो इनके फाइदि ताबो केमिकल फार्टिलाइजार ना नाइलेनाय जों केमिकल फार्टिलाइजार बिसिंग रक फस्फेट रिदि हिंजागो सिनारो रक फस्फेट करी हिंकले जों एसपी न रिदि हिंजागो एसपी सान करी हिंगा हिंकले जों टीएसपी न रिदि हिंजागो हिंका नारो एसपी दङ सिंगल सुपर फस्फेट दङ सिंगल सुपर फस्फेट अरो दङ बसे हिमाले जों अरो 400 ग्राम नाइ पैका सिंगल सुपर फस्फेट 400 जराति नाइ मानो फिया अरो 400 लपन किसा कबांग 450 रका नाइ एसपी जों बोसों मारिनाय 425 ग्राम निसिमी 450 जराति मानो एमपी 400 ग्राम करे एमपी म्यूरेट पोटास यूरिया बा नाइट्रोजेन 400 ग्राम अम किन्ति बिसिक दगनि बिसिङ थाइचुन रिमाने बिसिक दगनि बिसिङ थाइचु बुफांन रिमाने खाजेनटाको बुखो बोसोरिका जों अरो मुसुकिरिका 35 किलो नि किसा कबांग बा 35 किलो ताई एसपी न जों तामैको सिंगल सुपर फस्फेट न बोसोरिका अरो 400 बा 450 अरो पासं फाने बेसिले किसु अंगला ता हा बुफां बुकटर हा बुकबांग बा इनके यूरिया रिका जों बोसो 400 ग्राम 400 ग्राम ताई तमांगनाय एमपी बोसोरिनाय 400 ग्राम इनके खाजन ताको बुखो फाइदि जों ताबो बनो पिरि रिमानो नाइलायनाय इनके जों ताबो सार कथाम न अर्थात फार्टिलाइजार कथाम न पथाम न जों ताबो बोलि नाखा बोलि नावै जों तामो खालायनाय अरो समान क्ला सारै हा बोलिरिनाय ताको बुखो सारिर दि समान खाय कितिंनि सारिर दि आयं तीन थांसि दि नों आयं तीन थांसि दि कितिंनि सारिर लायनाय ताका दि नों ताका नि याकोंग फाइ फाइनाय काफे हारपे गङ हाइक्लाय नों वाहायनो नि थाइसौ न कितिं रिदि गाजनटा कुबुको खाली गोबां थाइजो थाइरिनाने बागै थाइजो तो जतन ताबो थाइजो लं कटर दङ गोबां माखासे कुफुर कखरां दंलायो कलक किटिं दंलायो थाइजो फां इंगे ताबो सबायख्ला सवा थाइजो बथाय काहामका थाइरि मानाय गोबां थाइरि मानाय नायथक थाइरि मानाय तिरि मानाय टरि मानाय मति हाइकग्रनि बागैनो जों ताबो बाटायलायमानि बिसिङै जाथाय वाथाय मारिनाय बिथि वाथि मारिनाय हायके नि थाइजो फां थाइथाया हिंके निने लेबार कस्ट रक बेलाय बाङि थांमानि रां पैसा रक किफिलियावनाय खाजानटाको बुको ओ रां पैसा किफिलाने बागैसो जों हाइकलायो तामखलाय थाइजो न बेलायखाय ताम जत्न माखलाय बेलायखाय नायकानि माखलायो थाइजौ फांना आगि तो जों ट्रेडिशनल मेथड थाइजौ काई रिकार्ड बुफां तरि थांका बुरिफां हाय थाइबसो थाइका थाइबसो मनखा हिसाब करे ताबो तो थाइजौ फांसा वो बोसो थाइनाय बोसो किलो आंनाय टिकी ओइ नायैसि थाइजौ काइलायो थाइजौ खागलायो थाइजौ फाललायो इनके सिनिनि लेबार कस्ट रकनि रां कि फिलान हाय दबा खाजानटाको बुको नायका जों ताबो तामा खायनाय जों अबना ताबो हा बोलिरिनाय सिनि फार्टिलाइजार साबुलजाक सारमानि अक्लगो जों ताबो बायथाक सामं टांलायो हा बोलिरिनानि लाइटेते हायादोबा सामं टांखाका लाइटेते फियाबा अब सोरोंजायगियाबा नों फोरोंजायगिया हिंकेनो तामङै थांनाय तामा फार्टिलाइजार इनाय बरम मानाय हाय रक कुसन फाइफायो हाया खाजनटाको बुखो निनि गानानि एग्रिकालचार एबा फल विभाग आमहाय अफिस रग थाङै नों सोंदि थाइजौ फांमा तामा बिथिरिनाय तामा बिथिरिका थाइजौ फां तरनाय बथाय थाइनाय बथाय दारगनाय मा आमा हायरगनो सोङि रिदि
ang sama bai mang kubui hini rika hingke saya do rijagi tongna naidi ano wahai no bepak jaga sama hai ke tanok di fia ba khajen ta kubukuk ang je sima nile ang no saka oma hai ke neriui tongo sini tripura hasteni departmentally oma hai ke neriui tongo hingke department hai phano ni gana ni department office tongo aro thangi sangka hingke taibo hamkogo khajen ta kubukuk kisa kwbang kok sajakhana kisa dage mahayong khana dage mahai taong jagdi tinini video oran mathagirika hambai